अविनाश साबलेआ अलिम्पिकआव जारिमिन सोरजिदों। जेराव भारतनि माखासे गोबां गेलेगिरिफ्रा पेरिस अलिम्पिकआव मेडेल देरहासारनो हायाखै, बे समावनो अविनाश साबलेआ जारिमिन मोनसे सोरजिदों। थांनाय बोसोराव एशियान गेलेमुआव सनानि मेडेल देरहासारनो हानायनि उनाव अविनाश साबलेआ फिन पेरिस अलिम्पिकनि 3000 मिटार स्टिपलचेजनि फाइनालाव जायगा आवग्रिनो हादों। फाइनालाव जायगा आवग्रिनानै अविनाश साबलेआ 3000 मिटार स्टिपलचेजनि फाइनालाव सौहैनाय गिबिसिन भारतारि गेलेगिरि जानो हादों। मख'नो गोनांदि भारतनि सासेबो गेलेगिरिफ्रा 3000 मिटार स्टिपलचेजनि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाफेराखैमोन। नाथाय बे रेकर्डखौ सिफायनानै अविनाश साबलेआ फाइनालाव सौहैनानै अलिम्पिकआव जारिमिन सोरजिदों। फैगौ 7 आगस्तआव थामहिनबा गाबोन फाइनालाव बाहागो लाना हादरनि थाखाय सनानि मेडेल देरहासारगोननि थाखाय भारतारिफोरा लामा नायनानै दं।